बङाइगाव लवार आसाम हस्पिटालावहाय ओंखारदों दायो नै विंगारावहाय गोबावजों खनसे फार्स्ट टाइम विंगार गाखोनाय जाहैबाय गोबावजों विंगार गाखोयैया दायो नै लोगोफोर दायो ओंखारगासिनो दं गोबां मानसिफोर पेसेन्ट लानानै विंगारावहाय नायदों नै लोगोफोर दायो नै दानियावहाय बहुद पेसेन्ट गाखोनाय दं विंगाराव बेंटलावहाय कार विंगार गाखोनाय जाहैबाय नै नोंथांमोना नायलांदो बङाइयावहाय थांनो नागिरदों ओमफ्राय मानसि नायलाबायनायसै आरो एक्सिडेन्ट जानायनि उफाय गैया गावनि गारिखौ गारबोनानैहाय विंगार गाखोना थांनायसै दिनैहाय लास्ट टाइम फार्स्ट टाइम आरो लास्ट टाइम नङा फार्स्ट टाइम आरोखि जों ओंखारबाय नै हस्पिटाल लवार आसाम हस्पिटालावहाय माने बियायखौ लाबोदोंमोन नालाय दायो जों माने दानोसे बाहेरायावहाय ओंखाम जानो थांनोसै आरो लिंकजोंहाय फैनाय जाहैबाय ओंखारबाय जों दायो नायलांदो अब्ला लोगोफोरनि बाहेरायाव ओंखारनाय जाहैबाय लिंकजोंहाय बाहेरायाव ओंखारबाय जों माने लवार आसाम हस्पिटालावहाय लाबोनाय जादोंमोन जों दसे सम बाहेरायावहाय ओंखारबाय ओंखाम जानो थाखाय दायो नै हस्पिटालावहाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालावहाय फैनाय जाहैबाय ओंखाम जानानैहाय दायो माने हस्पिटालावहाय हाबफिनसिगोन आरो दायो नै आं गाखोनाय जाहैबाय पेसेन्ट नायनो पेसेन्ट दिखबार खारने भितराव जाम स्टेपआ बेबायदि आरोखि मेंलायलायखायो ओंखाम जाखांनानै जाहैबायब्रा नै गाहाया बेबायदि बङाइगाव लवार आसाम हस्पिटालावहाय फैनाय जाहैबाय जाहोना जाहैबाय माने फंबायनि फिसाज्ला स्टनखौहाय हस्पिटालावहाय लाबोनाय जादों दाख्लै थांनाय 21 तारिख अक्ट'बरावहाय स्कुटिजोंहाय माने गयआवहाय सौग्रावनानै ओरैबायदि सिरियास जादों दाबुसै दायो माने दिनैहाय माने बुधबार बाराय जाहैबाय दिनैहाय माने पेसेन्टखौ नायनो फैदोंमोन ओरैबायदि दुखु दाहाजोंनो खस्थ' लानानैहाय दङ ओमफ्राय हस्पिटालाव फैबाथाय बिदिनो माने मानसिफ्रा बबेबा गाबनाय दं बेफोरबायदि सहायना थानाङा आरो ओरैबायदि माने पेसेन्टआ दायो माने गोबां मानसिफ्रा बेबायदि सोरबा माने मानसिया थांबाय होनानै जाहैबाय ओमफ्राय गोबांथार बेबायदिनो गाबख्रु बायदिसिना ओरैबायदि जाबाय ओंखायनो माने आं हस्पिटालाव फैबाय ओरैबायदि थानाङो आरोखि सोरबा थानाय सोरबा माबानाय बेफोरबायदि हामबायसै